खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गुड निउस लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्परटेन्ट आपडेट होनो सानदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिलांनो मोनगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबानो जाबाय। दा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामला भिडिअखौ जागायदिनि। दा जोंहा मुख्यमंत्री महिला उद्यमित्व अभियान जायखौ जोङो सेल्फ हेल्प ग्रुप होननानै बुंनो हायो। दा बेनि गेजेरजों बे बिथांखिनि गेजेरजोंहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि जायनाखि मेम्बार्सफोर बिथांमोनाहाय 10,000 करिया फैसा मोननो थांगासिनो दङ, नङा होमबा? नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायोआनो। दा बिथांमोननि रांखौहाय जोंहा आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा निउस मिडियानि गेजेरजों बिथाङा बुंदों आरोखि। मा होननानै बुंदों? बिथाङा मानि सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 करिया फैसाखौ बिथाङा फैबाय थानाय फेब्रुवारियावहाय सोना होगोन होननानै बिथाङा निउस मिडियानि गेजेरजों फोसावबाय आरोखि। दा नोंथांमोना नायनानै लादो, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना माखासे निउस मिडियाफोरखौबो नायबानो जाबाय। दा गोबां भेरिफिकेसन जाबोबाय थाबाय, नङा होमबा लोगोफोर? दा सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय मेरला गोबां खामानि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन गोबां खामानि सोलिबोबाय थाबाय, दासिमबो मोनाखै। दा मोननो थांगासिनो दं आरोखि। बेनो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब, नोंथांमोननि थाखाय बेनो मोनसे मोजां खौरां आरोखि। गुड निउस इम्परटेन्ट आपडेट्सआ बेनो लोगोफोर। दा नोंथांमोना मिन्थिबाय, नङा होमबा लोगोफोर? बे भिडिअनि गेजेरजोंहाय दा जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि जायनाखि मेम्बार्सफोर बिथांमोना मोनसे खामानिखौ मावना लानाया गोनांथार। जुदि बे खामानिखौ मावना लायाब्ला नोंथांमोना फैसाखौ मोननाय नङा आरोखि। दा बे खामानियानो जाहैबाय नोंथांमोनहा जायनाखि बेंक एकाउन्ट, बे बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना आधार कार्डजों लिंक खालामना लाथारनांगोन। नोंनि बेंक एकाउन्टआ बे आधारजोंहाय लिंक जाथारनांगोन, नङाब्ला नोंथाङा फैसाखौ मोननाय नङा सेलेक्ट जाबाबो। दा नोंथांमोना गोबाङानो बेंकआव थांनानै गावबा गावनि एकाउन्टखौहाय आधारजों लिंक खालामनो माखासे डकुमेन्ट्स साबमिट होयो, नङा होमबा? फर्म फिलआप खालामनानै होबोयो। दा बेंकनि मानसिफोरा बेखौहाय नोंथांनि खामानिखौहाय मावदोंना मावाखै नोंथाङा बोरै चेक खालामनो? नोंथाङा अनलाइननि गेजेरजोंहाय नोंथाङा चेक खालामना लाबानो जाबाय। नोंथाङा अनलाइनाव चेक खालामब्लानो नोंथांनि आधार आरो बेंकजों लिंक जादोंना जायाखै नोंथाङा मिन्थिनो मोनगोन। आरो जाय एकाउन्टआ आधार आरो बेंकजों लिंक दं बे एकाउन्टसो नोंथांमोननि फैसाया हाबगोन दै। नोंथांमोना आधारजों बेंकजों लिंक खालामनानै लाथारबानो जाबाय। नोंथांमोना आधारजों बेंकजों लिंक गैयाब्ला बे सेल्फ हेल्प ग्रुपनि जायनाखि 10,000 मोननांगौ फैसा बेखौहाय नोंथांमोना मोननाय नङा, सेलेक्ट जाबाबो नोंथांमोना मोननाय नङा आरोखि। बेनिखायनो दानो जायफोरना आधारा बेंकजों लिंक गैया नोंथांमोना बेंकआव थांनानै एबा अनलाइननि गेजेरजोंहाय नोंथांमोना लिंक खालामनानै लाखाबानो जाबाय। मानोना जोंहा फैबाय थानाय 2025 बोसोरनि फेब्रुवारि दानावनो आसामनि सीएम बिथाङाहाय जोंहा फोसावखाबाय सोना होगोन होननानै। बिथाङा गासैबो डिस्ट्रिक्ट स्टेट वाइज मोनसे समावनो मोनसे थारिखआवनो बिथाङा सोनानै होनो हायाबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। बिथाङा फेब्रुवारि दाननिफ्राय सोजेनगोन होननानै बुंदों। बिथाङा लासै लासै सोलांबाय थागोन जानो हागौ, खामानिखौ लासै लासै मावलांबाय थागोन। नोंथांमोना फारि फारि मोनलांबाय थासिगोन आरोखि। दा बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा सैथोना नंखाय नोंथांमोनानो नुनो मोनसिगोन आरोखि। फेब्रुवारि दानावहाय बिथाङा 10,000 करिया मेम्बार्सफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरनोहाय बिथाङा फैसाखौहाय सोना हरसिगोन आरोखि। दा नोंथांमोना मिन्थिबाय, नङा होमबा लोगोफोर? बे भिडिअनि गेजेरजोंहाय दा नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो जाहाथे बयबो मिन्थियो बिनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनानै होलायदो। आरो जोबथारनो आंनि मोनसे गुरै रिकुवेस्ट, नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ अनलायनानै गासैबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। जाहाथे बेबायदिनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोदान गोदान इम्परटेन्ट आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो। बिदिब्ला लोगोफोर, थेंक इउ फर वाचिं।